सिगांनि सानाव बेदर दरसे जायोब्लाबो जोङो गोजोननाय गैयामोन। खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव हा पाट्टा एबा गोदानै बिटिआर सोरखारनिफ्राय हा फोरमान बिलाइ मोननो हानानै सासे सुबुङा गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव बेदर दरसे जायोब्लाबो जोङो गोजोननाय गैयामोन। बेनि थाखायनो बे समाव जोंनि आखायाव हानि फोरमान बिलाइ गैयामोन, जायखौ बिटिआर सोरखारा एबा आथिखालनि सोरखारा जोंनो होनानै होबाय। बे जोबोदनो मोनसे खुसिनि बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां सासे हा मोननो हानाय हा बिगोमाया। थारैनो मख'नांगोन, मैयानि सानाव चिरांदुवार एबा 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय पातालसाना आरो खुसुमदैसा गामिनि रायजो राजाफोरनो 117 हा गैजायै नखरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होदों आरो बे राननानै होनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै सासे हा मोननो हानाय सुबुङा फोरमायथिदों जे बे समाव हानि फोरमान बिलाइ मोननो हानानै जों जोबोदनो मोनसे गोजोननाय मोनदों। मानोना बे समाव जेब्ला फरायसाफोरनो एबा गावनि फिसा फिसौनि जे फरायनो थांनाय समाव जेब्ला हानि फोरमान बिलाइ बियोब्ला एबा बे एडमिसननि थाखाय जुदि बाथ्रा बुङोब्ला बे समाव एडमिसननि मासुलखौ जुदि खम खालामनो थाखाय जुदि हानि खाजोना बिलाइ जुदि लेखा जुदि बियोब्ला बे समाव जों होनो हायामोन, जायनि थाखायनो जों 1000 नि जायगायाव 2000 होनानै जों बिथांमोनखौ बा फरायसाफोरखौ फिसा फिसौखौ जों फोरोंनो गोनां जायोमोन होननानै बाथ्रा बुंथिदों सासे हा मोननो हानाय सुबुङा। आरो बिथाङा फोरमायथिंदों जे सिगांनि सानाव जोबोदनो मोनसे गिलुं थासारिजों सोलिनो गोनां जायोमोन। आथिखालनि समाव हाथाय बाजार थाङोब्लाबो गोसो बायदि रावजोंबो नांलाय खमलाय गैयाजासे बे समाव हरनि समसिमबो जोङो फैनो हानाय जाबाय। रावजोंबो बेफोरबायदि दाङाबाजि गैला। आथिखालनि बिटिआर सोरखारनि दैदेननायाव बेफोरबायदि जादों होननानै फोरमायथिदों सासे हा मोननो हानाय बिगोमाया। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव हानि फोरमान बिलाइ राननाय एबा होनाय हाबाफारिया सोलिबाय थादों। 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय फाथालबारि आरो बे समाव खुसुमदैसा गामिनि रायजो राजाफोरनो बिटिआर सोरखारा हानि फोरमान बिलाइ राननानै होदों आरो बे राननानै होनायखौ लानानै जोबोदनो गोजोननाय फोरमायदों ओनसोलनि थागिबि रायजो राजा बिथांमोना। थारैनो मख'नांगोन जे बिटिआर सोरखारा बे समाव हानि फोरमान बिलाइ राननायनि हाबाफारि, बे हाबाफारिया जोबनो गैयै बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। आङो बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रायजो राजानिफ्राय मोजां हामलायहरबाय आरो बिथांमोननिसिम बड'लेण्ड रिपर्टार बिथांमोननिसिमबो मोजां हामलायबाय। आरो जों बे लेखाखौ मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनबाय। जों बिनि थाखायनो गथ'फोर फरायनाय बायदिसिना माखासे जोंनिनो बे मोनसे नेरसोन बा मोनसे डकुमेन्टस, जोङो बेखौनो मोनफ्रोमबो गथ'फोर मेट्रिक पास जानाय बायदिसिना पास जानायफ्राव जोङो सोंजायोबा जोङो बेखौ गैया होननानै बुङोबा जोङो फायसनानै थानाङो। एडमिसन खालामनायाव जों बिराद जि जायगायाव 1000 जानांगौबा 2000सो बेफोरबायदि खरस थाङो। बेनिखायनो जोङो सारमोननि बेफोरबायदि रानना होफैनायाव जों बिराद गोजोननाय मोनबाय। गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंनो नैबे दोननायनि समाव रानना होफैबाय। जों बिराद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि मोनदांथियाव आथिखालनि जे सरकार, इउपिपिएल सरकार, बियो माबायदि सरकार सोलिदों होननानै सालायदों होनना सानो? सरकारावथ' जोङो गोदोनि समाव जोङो बेदर दरसे बा माबा दरसेबाबो जों जाबाबो गोजोननाय मोनामोन। जोङो गोसोबायदि जों मोनाबाबो जों हान्था मेलाखौ जों गोजोननाय मोनदों। जेरावखि थाङा मानो हाथाय बाजार जा बा न'आव फै, जोंनि नांगौ बायदि सफैनो हायो। रावजोंबो जेंना जेंसि गैया, जों गोजोननाय मोनदों। आङो बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रायजो राजानिफ्राय मोजां हामलायहरबाय आरो बिथांमोननिसिम बड'लेण्ड रिपर्टार बिथांमोननिसिमबो मोजां हामलायबाय। आरो जों बे लेखाखौ मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनबाय। जों बिनि थाखायनो गथ'फोर फरायनाय बायदिसिना माखासे जोंनिनो बे मोनसे नेरसोन बा मोनसे डकुमेन्टस, जोङो बेखौनो मोनफ्रोमबो गथ'फोर मेट्रिक पास जानाय बायदिसिना पास जानायफ्राव जोङो सोंजायोबा जोङो बेखौ गैया होननानै बुङोबा जोङो फायसनानै थानाङो। एडमिसन खालामनायाव जों बिराद जि जायगायाव 1000 जानांगौबा 2000सो बेफोरबायदि खरस थाङो। बेनिखायनो जोङो सारमोननि बेफोरबायदि रानना होफैनायाव जों बिराद गोजोननाय मोनबाय। गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंनो नैबे दोननायनि समाव रानना होफैबाय। जों बिराद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि मोनदांथियाव आथिखालनि जे सरकार, इउपिपिएल सरकार, बियो माबायदि सरकार सोलिदों होननानै सालायदों होनना सानो? सरकारावथ' जोङो गोदोनि समाव जोङो बेदर दरसे बा
माबा दरसेबाबो जों जाबाबो गोजोननाय मोनामोन जोङो गोसोबायदि जों मोनाबाबो जों हान्था मेलाखौ जों गोजोननाय मोन्दों जेरावखि थाङा मानो हाथाय बाजार जा बा न'आव फै जोंनि नांगौ बायदि सफैनो हायो रावजोंबो जेंना जेंसि गैया जों गोजोननाय मोन्दों आङो बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा रायजो राजानिफ्राय मोजां हामलायहरबाय आरो बिथांमोननिसिम बड'लेण्ड रिपर्टार बिथांमोननिसिमबो मोजां हामलायबाय आरो जों बे लेखाखौ मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनबाय जों बिनि थाखायनो गथ'फोर फरायनाय बायदिसिना माखासे जोंनिनो बे मोनसे नेरसोन बा मोनसे डकुमेन्टस जोङो बेखौनो मोनफ्रोमबो गथ'फोर मेट्रिक पास जानाय बायदिसिना पास जानायफ्राव जोङो सोंजायोबा जोङो बेखौ गैया होननानै बुङोबा जोङो फायस'नानै थानाङो एडमिसन खालामनायाव जों बिराद जि जायगायाव 1000 जानांगौबा 2000सो बेफोरबायदि खरस थाङो बेनिखायनो जोङो सारमोननि बेफोरबायदि रानना होफैनायाव जों बिराद गोजोननाय मोनबाय गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंनो नैबे दोननायनि समाव रानना होफैबाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि मोनदांथियाव आथिखालनि जि सरकार इउपिपिएल सरकार बियो माबायदि सरकार सोलिदों होननानै सालायदों होनना सानो रायजो सरकारावथ' जोङो गोदोनि समाव जोङो बेदर दरसे बा माबा दरसेबाबो जों जाबाबो गोजोननाय मोनामोन जोङो गोसोबायदि जों मोनाबाबो जों हान्था मेलाखौ जों गोजोननाय मोन्दों जेरावखि थाङा मानो हाथाय बाजार जा बा न'आव फै जोंनि नांगौ बायदि सफैनो हायो रावजोंबो जेंना जेंसि गैया जों गोजोननाय मोन्दों